जानोसै आंबो लोगोफोर। Hello everyone, welcome back to my channel. So ini video मा जागोन आं मिथिया आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो। चलो गाइस आं दायो सोरगोगहनाव थांसै आरोना। दिनै सोरगोगहन दङना बेयाव गिर्जा लादों आरोना जोंना बेयाव थांसै आं। चलो दायो जोङो नै गिर्जाखांबाय ओमफ्राय गिर्जाखांनानै जों न'आव थांखांबाय आरोना। ओमफ्राय नै रायजोनि दायो लिसु खानो नागिरदों आरोना बेखौ जानो हायदों आङो बागानाव। दाहरदो बे लिसु गोजा है दाखादों जोंहा दादासो लिसु खाग्रायाबो। लिसुआनो खैथाबो दंखायो नै आयु जा गाहाय गाहायावनो थायदों नै गोजा गोजानो लागावनो इथिं गोथां गोथां नै बेयाव थायदों गोजा गोजा जानोसै आंबो लोगोफोर। Besar. Betul first time. Look. Le. Dos tas dah lupa itu. Lari. Tiger sih itu jatuh Ini jaga apa Rumah sampai di raja ni nalai. Itu kentai orang itu kau kasih ni. Lai biar macam biar thayar. Kaca thayar kau dong hoa. Biar thayar sih tian dah thayar. Ni fungsi yang thayar na. Này sao xa nó đông hơn này thì bồ đẹp thấy được. Wow này được một này là gà cứ già rất là khó ver này luôn này. Wow bari này serba persiapan di persiapan agak agi antara. Dosta sedang mardang, donghabu. Dosta sedang martuar, parah sedang. Ipharaw गायजोबदोंमोन आरोना ओमफ्राय बेफोर थैजोबबाय थैनानै बे गय गायना होबाय आरो गायजोबफोरा। खेफा देग्लाय बारा गास ओमफ्राय आं बारा जानो हाला दे आरो इयाव खुगायाव सिथर जाना दङ बेफोरखौ खावगासिनो नै बिसियालाय बोरै जादोब्रा नै लिसु जाग्राफोरा नै जि बोरै थायदोलै ओइनिखौ जाहैगोन लाग्र' थाइसेबाबो आयै जोंहानियाबो दं आरोना फांसेया बिराद थायदों जोंहानियाबो जाहानिखौबो खिन्थागोन र' जाहानिखौबो हानगोन नो दादायानो sudah ada logoper ya चालू है सोरगोगहन लिसु जाग्रोबाय जोङो गावसोरो
जानो हालालै आलु सुबाय खायसे बारा थायाखै दैया दा थाखादो आय